गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गासैबो मोजाङै दङ। आं दिनै मोजां मोनलायनाय आरो संसार जानायनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आं मैया फंबाय मिथिंगा आरो बिनानाव मिथिनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन। आङो मिथि नार्जारिनि फंसे इउटुब ब्लगनि फंसे बाथ्रायाव आं काउन्टार मारिदोंमोन। बेनिफ्राय आं गावबो दुखु मोनदों, भिडिअआबो गोबां भिउ जाबाय। बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव गोबां मानसिफोरा गाज्रि बुंहरबाय बिसोरखौ मानो बेफोरबायदि बार बार जाबाय थादो, गोबां बाथ्रा बुंहरबाय। बेनिफ्राय आंबो दुखु मोनबाय, बेनिफ्राय आं भिडिअखौ डिलिट खालामफिनदों। दा आं बेखौनो बुंनायदों, फंबायमोन मोजाङै संसार जा, ओरैबायदि संसार जा। आं बुंनो थांगासिनो दङ, बाथ्राखौ खोनासं। दा जों ससियेल मिडियायाव मायबा मायबि बाथ्रा बुंफायबाय थायोब्ला गोबां मानसियानो मोजांबो मोनो आरो गाज्रिबो मोनो। गोबां मानसिफोरनि बाथ्राखौ लानानै, रायजोफोरनि बाथ्राखौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ जोङो माने बुंफाबाय थायोब्ला बे बुंफाबाय थानायानो देरहानाय नङा। धैर्य हमनानै स्रि थानानै खोनासंनानै खामानि मावनाय बेबो देरहानाय। धैर्य हमनानै स्रि खोनासंना थानानै मोजां खामानि मावलां बेबो देरहानाय। आरो नोङो देखायहैफिननो हायो आरो नोङो नुफिनो, होख्रावबाय थानाय मानसिखौबो नों नुफिनो। बेनिखायनो स्रि थानायाबो देरहानाय फंबाय बिनानावमोन। थांखांनाय समखौबो गोसोखां। जानला मानला ससियेल मिडियायाव बुंफायोब्ला काउन्टार मारिगोन, फिसा फिसा बाथ्रायावनो काउन्टार मारिगोन। आरो जोंफोरबायदिया काउन्टार मारियोब्ला कमेन्ट बक्सआव नोंथांमोनखौ जोबोर गाज्रि बुंहरगोन। बेनिखायनो आं मैयाबो भिडिअखौ डिलिट खालामफिनदों, दुखु मोननानै आं गावनो। फिसा फिसा बाथ्राखौ ससियेल मिडियायाव लिरफैनाङा आरो फिसा फिसा बाथ्राखौ ससियेल मिडियायाव बुंनाङा। फंसे फंसे सोदोबानो जोबोर गाज्रि जायो आरो गोबां गिदिर गिदिर मानसिफोरा नायो। गोबां गिदिर गिदिर मानसिफोरा नायो, कमेन्ट बक्सआवसो कमेन्ट हरा। बेनिखायनो ससियेल मिडियायाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ फैनानै लिरफैनाय बुंफैनाय बे मोजां नङा। जों दिनै ससियेल मिडियायाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ मोजां मोनलायनायनिफ्राय लानानै फेसबुकनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों लिरै लिरैनोथ' जों लास्टआव गाब्र'हैयो। लास्टआव जोङो बदनाम लानो गोनां जायो। बेनिखायनो ससियेल मिडियायाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ लिरनांगौनि जेबो गोनांथि गैया आरो मोनफ्रोमबो बाथ्राखौ बुंफिननांगौनि जेबो गोनांथि गैया। स्रि थानायाबो मानसिनि देरहानाय। आं दा बेखौनो बुंनो नागिरदों संसार जानायनि बागै। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां जागासिनो दङ आधा संसार जानानै गथ' सासे सानैनि गेजेराव खारनाय। फंबाय बिनानावमोन, आखाइखौ ओरैबायदि हम, आं सानो आरोना, जा खेबसे सोरबा सिख्लानि आखाइखौ हमगोन बे आखाइखौ ओरैबायदि मजबुदै हमखागोन जाहाथे फैनो गोनां समाव रावजोंबो मिनिजानो नाङि बायदि। नंगौ, मालानि समाव मा जागोन जों बेखौ हमनो हाया, नाथाय थेवब्लाबो जोङो सानै हयै बे सिख्लाजों आं संसार जायोब्ला माबायदि जागोन, बे सिख्लाया आंनि दुखु सुखुखौ बुजिनो हागोन ना हाया, आरो आं बे सिख्लानि दुखु सुखुखौ बुजिनो हागोन ना हाया, बैफोर बाथ्राखौ सानखानानैसो सासे सिख्लानि आखाइखौ ओरैबायदि हमनांगौ जोंनि संसारा माबायदि जागोन जों बुजिलायनो हागोन ना हाया, जाहाथे बे खेबसे आखाइ हमनाया गनानै थांफिना आरो जोङो गुबुनजों मिनिजानो मोननाय नङा। बेफोरबायदि साननासो सासे सिख्लानि बा सासे सेंग्रानि आखाइखौ जोङो हमनांगौ जायो। दिनै जोंना मा जादों, दखना बेफार होयो, बिजनेसबो दंबयो। नंगौ, नोंनि हौवाया नोंजों टाइम होगोन ना होआ, नोंनि हौवाया नोंखौ अनगोन ना अना, आं बिनि सायाव जेबो बुंनो हाला। नाथाय बांगाल हौवाफोरजोंनो खारो। बांगाल हौवायाथ' नोंखौ फिसिनाय नङा, नोंखौ इउज खालामगोन, बेनिफ्राय फानगोन। मानसिनि देहाखौ, मानसिनि गोबां बुस्थुखौ नांगौ जायो, बैफोराव लांनानै नोंखौ लाख थाखायाव फानना फैगोन। आरो गथ' गथ' मानसि दिनैनि दिनाव गारिफोरावनो सोनानै लांलाबायनाय जादों मानसिखौनो हमनानै। मानो लांदों? मानसिनि माबा मोनसे नांगौ जादों, नंगौना नङा? नांगौ, गोबां बुस्थु मानसिनि माबाखौ नांगौ जादों, सोरनोबा होनो थाखाजों, अब्ला मानसिखौनो लांनानै फानो। होमबा उन्दै उन्दै गथ'फोरखौ सासे बिमाया लांफालायोब्ला नोंखौबो फानबाय, नोंनि गथ'खौबो फानबाय। ओरैबायदि माने नर्मेल संसार जानाया माने जेबोखौनो साना, गथ' खांबाय आरो गुबुनजों खारबाय, बेफोरबायदिथ' नङाना संसार जानाया। बेनिखायनो बे आखाइखौ ओरैबायदि मजबुत हमनांगौ, जा खेबसे हमो जाहाथे गवा आरो जों रावजोंबो मिनिजानो मोना। आं बेफोरबायदिसो सानो दिनैनि दिनाव। आरो दिनैनि दिनाव उन्दै उन्दै गथ'फोर 17-18 बोसोरनि ब्रेनानो रायाखै, बेयावनो संसार जायो।
फैनो गोनां दिनाव मा जागोन जेबोखौनो मिथिया बिसोरो माबायदि फैसा खामायगोन माबायदि संसार जागोन संसार जानायनि उनाव बेसेबां फैसा नांगौ जायो गथ' गथायखौ फरायहोनायाव बेसेबां फैसा नांगौ जायो बेखौनो मिथिया बेयावनो जोंनि गथ'फोरा संसार जायो बेनिफ्राय उनाव थांनानै मा आलाय सिलाय जानायखौ जों नुनो मोनो जोबोर खस्थ' खालामनानै जानायखौ जों नुनो मोनो ब्रेनानो रायाखै बे समावनो जोंना संसार जायो अब्ला बोरै जागोन बे संसारा बोरै जागोन नोंथांमोनानो बुं ब्रेन रायै समावनो संसार जायोब्ला बोरै जागोन जोंनि बर' समाजाव गोबां सानै हयै संसार जानांगौ आरो मोनफ्रोमबो बाथ्राखौनो फाथैलाय गामियाव फाथैलाय बिसिनायखौबो इउटुबाव होयो प्लिज अननानै सोरनिबा संसाराव मा जादो जाबाय थाथो बेफोरखौ फेसबुक बा इउटुबाव हगारनाङा सोरबा गामियाव हाबा जादोंमोन गारलायदोंमोन बेफोरखौबो भिडिअ खालामनानै हगारना होयो फाथैलाय बिसिनायफोरखौनो जोबोद बोरैबा नुयो बेफोरखौ दा हगार फाथैलाय बिसिनायफोरखौ आरो जोङो मोनफ्रोमबो बाथ्राखौ ससियेल मिडियायाव गावनो लिरना लायो बुंनानै लायो बेनि उनाव जोङो पाब्लिकखौ बुंफैबा जानाय नङा दिनै आं सोरखौबा मोजां मोनो मोनबाय था बेखौ ससियेल मिडियायाव खोन्थायाब्लालाय सोर मिन्थिनो नों गारलायबाबो रावबो मिन्थिनाय नङा नंगौना नङा दिनै जों गावनो ससियेल मिडियायाव लिरजोबना लायो बुंजोबना लायो खोन्थाजोबना लायो बेनिफ्राय उनाव पाब्लिकआ बुङोब्ला पाब्लिकखौ उल्था बुंफिनो बे जोंनिनो गोरोन्थि नंगौना नङा नों गारलायब्लाबो हाबा जायोब्लाबो हाबा जायाब्लाबो बबावबा खाराब्लाबो नों ससियेल मिडियायाव लिराब्लानो बुङाब्लानो रावबो मिथियाना अब्ला खैफोदखौ जोंनो बुंना लायो बदनामखौ जोंनो खालामनानै लायो जोंनो गावबा गाव लिरनानै लादो आरो बुंनानै लादो बेनिफ्राय जों लास्टआव मा रायजोफोरखौ बुंबा जानाय नङा अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द